खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दा एनजिअनि मोनसे बाखनायजाथाव हाबा गाज्रि जालांनो हमनाय फरायसालिखौ साखोन सिखोन खालामनायजों लोगोसे फरायसालिनि नांगौ मुवा जगायदों। नंगौ एसबिआई फाउन्डेशननि हेफाजाबजों दा एनजिअआ थेंफाख्रि मडेल स्कुल इनिशिएटिभ बिथांखिनि गेजेरजों मावफुंजानाय चिरांनि गंनै फरायसालिखौ बेखेवबाय। दा एनजिअआ थेंफाख्रि मडेल स्कुल इनिशिएटिभ बिथांखिनि गेजेरजों मावफुंनानै बेखेवजानाय फरायसालिफोरा जाबाय माज्राबारि गोजौ फरायसालि आरो मंगलियान गोजौ फरायसालि। दा एनजिअनि एग्जिकिउटिभ डाइरेक्टर मेथाजी बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला जायफोर फरायसालिया गाज्रि जालांनो हमदों बैफोर फरायसालिफोरखौ सायख'ना थेंफाख्रि मडेल स्कुल इनिशिएटिभ मुं होना साखोन सिखोन खालामनाय, फरायसालिफोरखौ नांगौबादि सुबिदा होनायजों लोगोसे कम्पिउटार सोलोंनो खाबु होनाय बायदि खामानिखौ मावफुंना दिनै गंनै फरायसालियाव आबुं जाबाय होनना फोरमायदों। दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव एसबिआई फाउन्डेशन ग्राम सेवानि कोअर्डिनेटर सिद्धालिंगेश बारल'लि बिथाङा नायदिंफैयो। लोगोसे गोबां फरायसाफोरखौ बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। The action notice trust नि आङो आरो बे मोननै स्कुलखौ मावनायनि जोङो थांखि लादोंमोन। आरोबाव एसबिआई फाउन्डेशननि हेफाजाबजों जोङो बे मोननै स्कुलखौ फोसाबनो हादों। जेरै जोङो गासैखौबो जोङो नायनानै जोङो फोसाबनो नाजादों। जेराव जोङो क्लासरुमफोरखौ जाहाथे मोजाङै क्लास लानो हानायनि आरो बेजों लोगोसे जेराव बे ओनसोलाव गार्ल्स कमन रुम गैया हाइ स्कुलाव जोङो बे गार्ल्स कमन रुमखौ जोङो मोजाङै जोङो दिन्थिनो थाखाय जोङो मोजाङै बानायनो हादों। आरो बे ओनसोलाव स्कुलाव अपेन जिम गैया बेफोरखौ जोङो मोजाङै बानायना होदों जाहाथे गथ'फ्रा फरायनायजों लोगोसे ब्यामफ्रावबो आखा फाखा जानाय बायदि आरो कम्पिउटार लेब जोङो बानायना होदों। बाव दा गथ'फ्रा गोबां गथ'फ्रानो कम्पिउटारखौ खुलिनो रोंबाय, सालायनो रोंबाय आरो स्मार्ट क्लासावबो बिसोरो माखासे क्लासखौ स्मार्ट क्लासनि हेफाजाबजों गोबां अनलाइन क्लास बिसोरो मोननानै गोबां सोलोंनो मोनबाय। जोङो बेफोरखौ नुनानै गोजोननाय मोनो दा आरो जोङो आसा खालामो दा बे ओनसोलनि गथ'फ्रा जोबोद हेफाजाब मोनगोन आरो बे खाबुफोरजों मोननानै बिसोरो फरायनायाव बांसिन गोसो होगोन। आरो जोङो आसा खालामो बे ओनसोलनि मानसिफ्रा आरो फोरोंगिरिफ्रा एसएमसि कमिटिफ्रा बे जेखिनि सम्पति बाव दानानै होदों बेखौ मोजाङै नोजोराव लाखिनानै मोजाङै लाखिनानै सालायलांगोन होननानै जोङो बेखौनो मिजिंथियो आरो आसा खालामो। बेफोरबायदि फोसाबनाया जोङो गोबाव समनिफ्रायनो बानायदोंमोन। जेराव खिरखि दरजा बा बेरेंसि गैया बेफोरखौ जोङो फोसाबनो थाखाय जोङो 15 बोसोरसोनि सिगांनिफ्रायनो बानायदोंमोन। नाथाय बे स्कुल बिल्डिंखौ मोजां जेरै मडेल स्कुल बानायनायनि थांखिया जोङो एसबिआई फाउन्डेशनजों लोगो लानानै दा जोङो बे बोसोरसे जाबाय। बे बोसोरसेयाव जोङो बे स्कुल फोसाबनायखौ फोसाबजोबनो हाबाय आरो जोङो आसा खालामो दा बे स्कुलखौ जोङो स्कुल अथ'रिटिनो गथायना होनानै बिसोरो मोजाङै सालायलांगोन होननानै जों आसा खालामो। एसबीआई फाउंडेशन भारतीय स्टेट बैंक का सीएसआर विंग है जो पूरे देश भर में अलग अलग संस्था सामाजिक संस्थाओं के साथ मिलकर देश में जो मुद्दा है बहुत प्रेसिंग इश्यूज है उस पर काम करता है, जैसे कि शिक्षा, स्वास्थ्य, ग्रामीण विकास और पर्यावरण को बचाने के लिए इस तरह का अनेक कार्यक्रम करता है। और आसाम में हम लोग एंट संस्था है उनके साथ उनके साझेदारी में पिछले 1 साल से एक प्रोजेक्ट चला रहे हैं जो 2 स्कूल इस चिरांग डिस्ट्रिक्ट के 2 स्कूल में हम लोग स्कूल का अपग्रेडेशन माने स्कूल का रिपेयर इनोवेशन, इसके अलावा मॉडल स्कूल का जो फैसिलिटीज़ है मॉडर्न फैसिलिटीज़ है जैसे कंप्यूटर लैब है, स्मार्ट क्लास है, गर्ल्स कॉमन रूम, साइंस लैब और बाकी ओपन जिम इत्यादि जो इक्विपमेंट्स है एसेट्स है उसका प्लस उसके अलावा एजुकेशन क्वालिटी को इम्प्रूव करने के लिए बहुत सारे इनिशिएटिव्स लिया गया है। ये जो इनिशिएटिव्स लिया गया हम चाहते हैं कि इस स्कूल मैनेजमेंट जो है और जो गांव के विलेज काउंसिल्स है इसका ओनरशिप ले और आने वाले दिनों में इसको और भी सही तरह से रख रखाव करे और लॉन्ग टर्म इम्पैक्ट रहे इस प्रोजेक्ट का, यही चाहते हैं।